बिथांमोना दिनै एबसुआव लोगो लाफैनांगौ आरो आन्दलनखौ थुलुंगानांगोन आरो आं बेबायदि सानदों। रायजोफोर आं बावहायबो फोजोबनो सानाखिसै। आं दहाय होनाखै होनबा आं दिनैनि बे मेलाव थांनानै मा बुंहैनो। आंनि गोसोआव गुदु गादा मोनबाय थादों, नाथाय मोनसे जिनिसखौ आं नोजोर होदों आरो बे नोजोर होनाया बे दहाय नानिमोन मोसानाया बिनिफ्राय स्टार्ट जाबाय। आङो दिनैल' नोजोर होआखै बिथांमोननि मोसानायखौ, नोंथांमोना नायदों नामा बिथांमोननि दाहालखौ? Have you ever analyzed the dahal these Boro girls are using while they are dancing? बे जोंनि बर' लाइमोन सिख्लाफ्रा जेब्ला मोसायो जे मोनसे रोखोमनि दाहाल लायो, नोंथांमोना बेखौ लानानै मालाबा सरसा खालामबाय नामा? आं नुबानो खालामो। आयौ माइ एफा फिसा सेर फारलानि दाहालजोंलाय बे गावनि बिखानि समानानो नङा। दावहा नाङोबा सुथुरजोंहाय नोंथांमोना स्पार्टाननि सिलखौ, स्पार्टाननि दावहारु रमान सल्जारफोरनि बे जे होबथाग्रा दाहाल नुबाय नामा? मानसिजों समान आरो बेबायदिनो पृथिबीखौ जै खालामदोंमोन दां। आङो सानबाय बेखौ सोर फोरोंबोआ, बबेनिफ्राय मोनबोखो? आङो सानदों आरो मा एफा फिसा दाहालजों ना गावनि बिखाखौनो होबथानो हायो, ना गावनि मोखांखौनो होबथानो हायो, ना गावनि उदैनि गाहायावनो होबथानो हाया। You cannot fight with this दाहाल। आं सानबाय थायो बे सेरनै सेरथाम बे फारलानिख्रुइ बै बे एकबारनि सेरबा सुग्रा बे माइ सुग्रा फारला गिदिरा रायजोनिया बेखौ लाबा एसे साबसिन जाबावगौ नामा सानो आं। आया नंगौ, बे मोनसे दिन्थि, बे मोनसे सानस्रि जोंनि खर'निफ्राय, जोंनि बिखानिफ्राय सोरजिनाय बे जिनिसा मावनायाव दांनायाव बेरखाङो। दिनै आं बेखौसो बुंनो लुबैदों। हिस्टोरियान जारिमिनगिरि बर'नि नायल' जाल' सासेल' जारिमिनगिरि बिथाङा दंफैयो। निश्चय आंनि बुंनाया गोरोन्थि जायोबा आंखौ कारेक्ट खालामगोन, आं बिथांनियाव खावलायखाबाय। माखासे बिराद गाज्रि हुदा दं बर'हा, बेनिफ्राय जोङो इमिडियेट रेक्टिफाइ जानांगोन। आं दहाय फुङाव सानबाय थादों, बोलो रायजो राजा महाराजा गोनां बे जाथिया सिखोना जोहोलाव बिर दैमालु सोमदोन थेंफाख्रि बासिराम जोहोलावनि उनाव जोहोलाव जोनोम जादों, नाथाय बिथांमोनाबो जोंनो बे हारिखौ थांनानै थानायनि खरलबसे हा सोरजिनानै होनो हायाखै। अबा जोंनि बोलोआबो खामानियाव होआखै नामा? बै समावनो होआखै, अब्ला जोंनि बे गोहो आरो बोलोआ गिलु बालु हा हु गोनां बे बर' हारिया बिटिसिआव हा माने बर'नि हाजोब। एखमबा मैया दाखालि जेब्ला कर'ना जायो, मैया दाखालिनि बिजेपिनि मिस गभर्निंआव आङो मारवारिफोरजों सावरायो, बाङालिफोरजों सावरायो जे नोंथांमोना बिजेपिखौ मोजां मोनो, बिजेपिनो भट होयो, एबाराव मा बुंगोन? अब्ला बिथांमोना बाङालिफ्रा बुङो, मारवारिफ्रा बुङो, मा बुङो मिथिगौ? हा हु गासिबो ट्राइबेलफोरनि जोब, बिगासेबो गैया जोंहा मावनानै जानो। नोंथांमोननि बड'लेण्डआव जोङो बेबसा आरो बिजनेस नङाबा जों माब्रै थांनानै थागोन? हा गौमामायैनो नंगौ, बे बर' हारिया हा हु गोनां गिलु बालु गुरला फोथार गायग्रानि गायग्रा, बोरै हानि बोरै हा गासिबो दंजोबो। थेवब्लाबो दिनै जोङो मानोबा थगायजाबाय थादों। गोदोनिफ्रायनो राजा महाराजा जोहोलावफोर दङ, थेवब्लाबो बे बर' हारिया थगायजाबाय थादों। आरो दिनैबो जेब्लासिम बे बर'नि थार्ड एकर्डआव प्रमद बर' एबसु, अर्थात आं बुंनो गोसो गैयामोन, दिनै इउपिपिएल गभर्नमेन्ट जादों बिथांमोना। आयौ आं प्रमद बर'खौ बुंनो नागिरदों, एन्टायार एबसुखौ आं बुंनो नागिराखै। खारन बै समनि एबसुआ, प्रमद बर'नि एबसुआ प्रमद बर'नि बुंनायजोंनो गासिबजोंबो सोलिजोबदोंमोन। दा बेखायनो आं प्रमद बर'खौसो बुंनो नागिरदों। प्रमद ब्रह्म बिथाङा अख्रां गावजासे हगारदोंमोन, न' बड'लेण्ड न' रेस्ट, बड'लेण्ड नङाब्ला जों जिराया। बेबायदि एसेबां गोथार गोसोनि प्रमद बर'नि लिडार, बै समाव बर' रायजो राजाफ्रा बिथांनि लेक्सार खोनाब्लानो गाबगुलायनाय। दिनै बेबायदि मानसिया एसेबां गिदिर कमप्रमाइज खालामनो हादों, एसेबां गिदिर थगायजानायखौ आजावनानै लानो हादों, आं बेखौसो गोब्राब मोनदों आरो मा। दा बेखायनो आङो सानदों दिनैनिफ्राय गर्जन बुंनाय बाथ्राखौ दालाथों, प्रमद बुंनाय बाथ्राखौ दालाथों, सोरबा दायुजि बुंनाय बाथ्राखौ दालाथों, सोरबा जोंनि दैदेनगिरिफोरनि बुंनाय बाथ्राखौ दालाथों। जों साफ्रोमबो सोलायनाय बेक्ति, गोग्गो गियानि, सियान, सोलो गोनां जों बर' माहारि जानांगोन आरो मा। आं बेखौसो बुंनो लुबैदों रायजोफोर। दिनै जों सोलो गोनां जानांगोन, जोंनि मावनाय दांनाय, जोंनि साननाय हनायनि आदब खायदाया सोलायनांगोन। आङो सानो एखमबा नायफ्लाङो बै बर'नि फिसा फिसा सावथुनफोरखौ नायो आं।
गोसो जानानै नायथारो आं एखमबा बिथांमोननि सावथुन बानायनाया जाथ्रा एखेबारे कन्टेन्टआनो गैया टपिक्सआनो गैया गोदान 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 एखेबारे माबा एजेन्डा बानायलाबायनानै बानायो बे बर'नि गिलौ बालौ जारिमिन दङ बेफोरखौनो मोनफा मोनफा दफा दफा बानायोब्ला बे आन्दोलन खालामग्राफ्राबो थुलुंगा जागोन आरो हारिनि गोदोनि जारिमिनाबो रिमाइन्ड जाजागोन आङो बेफोरखौ सानो आरो नाथाय बिथांमोना फैया जानो हागौ बै बर'नि रायजो राजा बै समनि फिल्मखौ खानायबा गोबां खसाबफोरनि गोनां जायो गोबां अस्त्रफोरनि गोनां जायो थाखा फैसानि गोनां बारा जायो खोमा बेखायनो खालामा खोमा सानो आं नाथाय आं नायो मोनसे जिनिसखौ गोदो उन्दैयावहाय सेंग्रा देरफुनायाव लांदां गान नायोमोन आं लांदां गानाव मोनसे दृश्यआ आंनि गोसोखौ सब समाय मानोबा गाज्रि मोनहैयोमोन आरो मा बे ओरैबायदि जेब्ला राजाया होनसै गुवा गुवा नोंसै माबांगो आंनि आखाइनिफ्राय नों दिनै गुवा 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 नोंसै माबांग्रा नै लाखा देगारा गेव होनसै आरो मा गेंग्लें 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 दावहा नाङो ओमफ्राय जेब्ला जेनहां जेनहां जायो खारदोलाय रौनियाफोर होनो नोंथांमोना मालाबा सानफेरदों नामा खारदोलाय रौनियाफोर होनो बे खारदोलाय रौनियाफोर होननाया बै समनि बर'नि लांदां गानाव थाबथानानै थायाखै रायजोफोर दिनैबो दङ दिनैनि मस्ट मडार्न बर'नि फिल्मफोराव सावथुनफोराव फिसा फिसा दिन्थिनाय सावथुनफोराव एखमबा काराटे एखमबा मार्शेल आर्ट एखमबा बुलायनायावहाय जों खोनायो बुलायनानै जेनहां जेनहां जाबाथाय खारदोलै बुन्दुफोर होननानै बुङो बे खारदोलै होननायानोसै आरो मा बे खारदोलै होननायानोसै आरो मा ओइ बे खारदोलै होननायखौ सोरनिफ्राय सोलोङा बे बर' हारिया खारदोलै रौनियाफोर सोरनिफ्राय सोलोङा बे बर' माहारियालाय आं बेखौ बन्द खालामजानो लुबैदों दिनै जेखौ जों सानो जों बेखौनो मावो आरो जेखौ जों मावो आरो बेनो जोंनि फिथाइ बेखायनो दिनैसिमबो बे बर'नि फिथाइया बेनो खोमा थगायजानायनि अनगायै जेबो गैया दा बेखायनो बे गोदान इयुन जोलैया जोंनि बिमा बिफाया गथ'फोरखौ फोरोंनांगोन आरो मा गिनाय खारदोलै हनै सिबौआ हनै सिखावा हनै उमुगा बेफोरखौ दा फोरों दा होनो उन्दै उन्दै गथ'आ जेब्ला खारगोन फोथाराव गोलैगोन हान्थु दोलागोन आयै फिसा हौवा सना रुफा होननानै बामखाङो फरेनारफ्रा बेबायदि बामखाङा गोलैगोन होनलायलायगोन थैनोबो लायाबो बेखौहाय बामखाङा हारसिङैनो मानजेत खुनजेत गसंनानै होननानै बियो फैगोन बेनो जाहैबाय गथ'फोरखौ फोरोंनाय फेदेरनाय आरो फोलावनाय दा बेखायनो आं सानो जे बर'नि माखासे साननाय हनाय आदब खायदायानो जायाखिसै नामा बेसेबां लासिं जों दिनै लेखा मानिखौनो लानानै फैदों जनिन्थि खातार बिथाङा जोंखौ फोरोंनो आंथ' लाजिनायसो मोनदों आं लाजिनाय मोनदों दिनै इउपिपिएलनि गिलौ बालौ लिडार दैदेनगिरिफ्रा एखेबारे माब्रैहाय बे बिजेपिनि रेजिमाव मिथिखा हखा गिलौ बालौ सिख सिदुला कमप्रमाइज खालामजाबाय जेबोआनो गैला जोंनावहाय बर'नि मोनसे नेरसोन हिसाबै ना अफिसाव बर'नि रावानो सोलियो दिनै बे बिटिआर गभर्नमेन्ट नंला दिनै बे आसाम गभर्नमेन्टसो दिनै बिथाङा होनलांबाय आंथ' सानदोंमोन खोनासंबाय थानोबो लुबैदोंमोन नाथाय जेसेबां जनिन्थि खातारा बुंदों एसेबां आंनि थैया गोदौदों आरो गावखौनो गाव लाजिनाय मोनबाय थादों बेखायनो रायजोफोर आं ओरै सानदों आरो मा सिम्पोल फर्मुला नोंथांमोना गाज्रि मोनाब्ला डुवार्स मुभमेन्टआ ओंखारदों डुवार्स मुभमेन्ट ओंखारनायनि खारना जाहैबाय नमेनक्लेचार बड'लेण्ड नमेनक्लेचाराव बड'लेण्ड मोननो गोब्राब जासिगोन जोंनि पपुलेशना खम बर'नि पपुलेशना खम रेभारेन्ड सिडनी एन्डेलनि लिरनायखौ नोंथांमोना नाय बिथांनि जे पपुलेशन पेटार्न होदों दा बिनि रेशियो बिनि लजिक बिनि सुबुं संख्या बारायनायखौ नायोबा एन्टायार नर्थ इस्टआव बर'आ 1 कौटिनि बारा बर'आ 1 कौटिनि बारा दिनैनि दिनाव नाथाय दिनै मानो बर'आ माइनरिटि जाखो बे ट्राइबेलनि लेन्डआव दिनै बर'आ मानो माइनरिटि जाखो बे ट्राइबेलनि हायाव बर'नि सुबुं सानखोआ मानो खमायखो सोरबा सर'निया जाबाय आं बर' नंलिया होनबाय
सोरबाया हिन्दु धोरोमखौ आजावनानै राजानि बंश जाबाय आमी ट्राइबेल बर' मानु নহয় मुई राज बंश आं राज फोलेरनि फिसा जाबाय मुई बर' मोसाहारि गयारि उमुक दैमारि নহয় बे गोबां खोथा दा बेखायनो आं सानदों आरो मा जोङो खोब सोलो गोनां जानांगोन आं बंशखौ होनदों दिनै नोंथांमोना इजराइलखौ गोसोखां इजराइलाव जेबो गैलामोन खालि मोनसे सानस्रिल' दङ मोनसेल' सानस्रिल' दंमोन जाहैबाय बाइबेलनि बुंनाय राव I will bless you गैला खारजोब्बाय सारा पृथिबियाव गोसारजोब्बाय आरो जा दंमोन हिटलारजों बुथारजाजोब्बाय कमप्लिटलि खतम नाथाय मोनसे बाथ्रा इसोरनि रावाव बुंनाय दङ जिउदिफोरखौ इसोरा बोर होजानाय दा बे सानस्रिखौनो लानानै बिथांमोनहा दिनै सारा